आङो दिनैनि बे समावहाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो नैबे केन्सार जिथु सेन्टार बेयाव आं दावबायफैनायनि मेन कारनानो जाहैबाय जानुवारि 7 तारिख आंखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो 12 तारिखनिफ्राय आङो एप्रिलनि 8 तारिख मोनाबिलिसिम आङो जोबथेसालियाव दङमोन। बै समावहाय जायफ्रा जोबथेसालियाव थायो जायफ्रा दिनै कैदी जायफ्रा हाजती होनना बुङो जायफ्रा जेल जायाखै ट्रायेलाव थायो बिथांमोनखौ बयखौबो हस्पिटालावहाय चेकआप खालामनाय जायो नायहोनाय जायो। बेबायदियैनो आंखौबो जितु सासे हाजती हिसाबै जेलाव थानाय हिसाबै आंखौ नैबे जोंहा क'क्राझार मेडिकेल कलेजाव आंखौ ट्रिटमेन्ट होदोंमोन आरो नैबे केन्सार माबायावबो सेन्टारावबो आंखौ लानानै फैदोंमोन बेवहाय नायनो थाखाय। दा बेवहाय आङो बेखौनो बुंनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव जोङो जेलाव थायोब्ला जों खोनादोंसोमोन आरो मेगनजों नुनो मोनाखैमोन जे जोंहा बिब्दि केन्सार सेन्टार क'क्राझाराव जाबाय आरो मेडिकेल कलेज इन'ग्रेसन जागोन क'क्राझारावहाय मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि सारआ इन'ग्रेसन खालामगोन बेखौ जोङो जेलाव थानायाव खोनाबाय थादोंमोन। बेबायदिनो बियो जानानै थांबाय इन'ग्रेसन जानानै थांबाय। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो गोनां खोथाया आंहा बेनो दा जोंहा दिनै क'क्राझाराव मेडिकेल कलेज जानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो रायजोआ बेखौ मिथिनाया मोजां। दा दिनै बे क'क्राझार मेडिकेल कलेज आरो केन्सार सेन्टार जानायाव आंहा साबायखर बावनांगौ 3 बेक्तिखौ दङ। बेनो जाहैबाय सेथियाव हाग्रामा महिलारि, नैथियाव प्रमद बर' आरो जोंहा आसाम सरकारनि जिथु जोंहा सर्मन्नद सन'वालजों लोगोसे जा हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौ आंहा साबायखर बावनांगौ दङ। फार्स्टलि आङो साबायखर बावगोन जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दिनावनो बे केन्सार सेन्टार आरो नैबे मेडिकेल कलेज बेखौ बिथाङा आसाम सरकारनिफ्राय बिनानै लानानै फैनो हादोंमोन आरो बिथांनि 2019 6 जानुवारियावहाय बेखौ फाउन्डेसन खालामनाय जादोंमोन बेहाय मेडिकेल कलेजखौ। बेबायदि आं दिनै बेखौनो साबायखर बावगोन जे बिथाङा गाव इन'ग्रेसन खालामनो मोनाखैब्लाबो रायजोनि नांगौखौ बिथाङा सुफुंदोंमोन आरो बे केन्सार सेन्टार आरो बै जोंहा मेडिकेल कलेजखौ आसामनिफ्राय बेख'नानै लाबोनो हादोंमोन। आरो आं बेखौ साबायखर बावनांगोन जा मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जिमानब्लाबो बिथाङा इन'ग्रेसन खालामनो थाखाय जा जुगार पाति आरो जा प्रिपेयार खालामनानै होबाय आं गभर्नमेन्ट हिसाबै बिथांखौ आं साबायखर बावनांगोन। बिथाङा जा प्रिपेयारेसन खालामनानै होबाय आं बाख्नायनांगोन आरो लोगोसे जाय गभर्नमेन्टआ आसाम सरकारा नैबे जोंनि